दा बेखायनो आं बारा गोबाव बुंनाय नङा गियाननि बिथांखो सिगाङाव बुंलांबाय गियानखौ जे मानसिनो नांगौ गियान गैयाबा जेबो जाया बिनिफ्राय मानसिफ्राबो लामैनो फैदों किन्तु सिविल सार्भिसनि बेलायाव आसामनियानो जा बा UPSC आनो जा बेहाय मिनिमाम BA पास जायाबा रावबो माबानो मोना आं उन्दै थाखोनि मानसिफोरखौबो फैनायाव गाज्रि मोनाखै मानोना बिसोर थुलुंगानायखौ दानिफ्रायनो मोनलांगोन थुलुंगाखांगोन जोंबो बेबादिखौ होहैगोन देरोबा किन्तु दानो खालि UPSC बा APSC नि खोथाखौ सानबाय थानानै नों जुदि BA खौनो पास जानो हायाबा जेबो जानाय नङा बेबो मोनसे खोथा बेखायनो जाय बिथांमोना UPSC बा APSC आथ' दाखालि प्रिलिमिनारि एग्जामिनेसननि माबाखौ होखांबाय रिजाल्ट होबाय माखासे दङबो बर'फोराबो दङ सानैसो आंनियाव कन्टेक्टबो खालामबाय थादों सासेया थांबायबो थादों खनथामसो आंनियाव थांनाया खनथामना खननै बावबाय आं दा मेइनखौ होगोन आरोखि बिसोर APSC आरो सानैना बेसेबां फनजोंबो कन्टेक्ट खालामबाय थादों किन्तु बे जि समाव आंनो फन हरदों बे समाव आं बेस्थ' जानानै थाबाय थानायखाय बिनो टाइमखौनो होनो हायाखै किन्तु सासेया खाथियाव थायो फंब्लदनो थाङो फंब्लदनो फैयो बेबादि जादों आरोखि दा जिखि जाया आं मानसिनो गियानखौ नांगौ बे नंगौ बयबो बुंखाबाय गियान गैयाबा मानसिया गावखौनो गाव बे संसाराव थावरिनानै थानो हायि बायदि आरो खालि जास्ट डिग्रिखौल' लानानै नोंनो जुदि गियानखौ मोजाङै लायाखैबा नाम्बार लानानैल' पास जादोंबा नोंनो दाबसे जायगायाव मोनसे समाव लाजिनांनांगौबो जायो नोंखौ रोंगा रागा होनना माबा मोनसे सोंगोन नों खिन्थानोनो रोंला गन्थङा बहा थानो बेखायनो डिग्रिखौ पास जानाय लोगो लोगो नाम्बार मोननानै डिग्रि मोनसे मोननाय लोगो लोगो बिनो गावबा गाव जिबादि गियानखौ लानो नांगौमोन बेबादि गियानखौ लानांगौ दा खाफाला मोजां नोंथांमोननि दिनाव बर'आ UPSC आवनो जा APSC आवनो जा मोनसे अपसनेल पेपार हिसाबै गनायथि मोनबाय मोननैबोआवबो जुदि गमामायैनो बर'खौ अपसनेल पेपार हिसाबै लायोबा मोननैबो एग्जामनि थाखाय नोंथांमोना जि इन्सट्राक्शन दङ बे इन्सट्राक्शनखौ मोजाङै फरायग्रोनानै लानांगौ UPSC आव माबा दङ पेसि राइटिंआ एखमबा कुवेश्चन पेपाराव टटेल वार्डआ थाया टटेल वार्डखौ लिरनानै दोननांगौ पेसिस राइटिंनि नियमा 1/3 जानांगौ 3 बाहागोनि 1 बाहागोआवल' लिरनांगोन नों बेयाव मोनसे पेसेज होनाय दङ बे पेसेजखौ फरायनानै नों बेयाव जेसेबां वार्ड दङ 90टा दङबा 30टाल' 100टा दङबा 25टा वार्डजों लिरनांगोन नङा जायाखै 90टाबासो 30टा 100टाबा 25टा नङा 1/4 बासो 1/3 थारमाने 3 बाहागोनि 1 बाहागोआव लिरनांगौ आरो बेनि खमबाबो बाराबाबो नाम्बार दाननाय जागोन होननानै इन्सट्राक्शन होखानाय दङ एनि लेंगुवेज साबजेक्ट मोनसेयावनो होमबा दानिया बे जुदि टटेल वार्डखौ बै पेसेजाव कुवेश्चन पेपारनि पेसेजाव होनाय गैयाबा नोंथांमोना माबोरै मिथिगोन वार्डखौ गासैबो पेजखौनो सानजोबनो नामा साना मोनथाम बा मोनब्रै लाइनखौ सान खैथा वार्ड दङ टटेला बेनिफ्राय मोनबैसे लाइन सानदों डिभाइड खालामनानै ला अब्ला मोनसे लाइननि वार्ड जागोन एभारेज बे एभारेजजों नों हिसाब खालामनो हायो आरो बेयाव टेबुल बानायनानैसो होखायो गावसिनि टेबुला जेराव एन्सार शीट दङ एन्सार शीटआव टेबुल बानायनानै होखायो 10टा वार्ड होमबा बेयावबा आरामसे मिथिखायो आरोखि UPSC नि बे लेंगुवेज पेपारनि जि पेसिस राइटिंनि शीट दङ बेहाय टेबुल बानायखानायखाय मोनसे लाइनाव 10टा टटेल बेसेबांजों लिरनांगोन बेखौ आरो जों मिथिखायो नायग्रा आरिग्राफ्रा मिथिखागोन बेयाव लिरनायाव जेबो दाय गैया नों खिन्थु होखानाय दङबाथ'
वार्ड नाम्बारा होखानाय दङबा जेबो दिगदार गैया वार्ड नाम्बार होनाय गैयाबा नोंसोर बेबायदि साननानै माबानांगोन आरोखि जुदिहे लेंगुवेज पेपार लायो लेंगुवेज पेपाराव पेसि दङ आरो पेसिखौ लिरनो थाखाय नोंथांमोना बेयाव होनाय जि पेसेज दङ बे पेसेजखौ टेक्स्ट जि इसे होनाय दङ बेफोरखौ मोजाङै फरायथारनानै गावनि रावजोंसो लिरनांगौ जिखिजाया 1/3 माबायाव लिरनांगौ होननानै सायख' बिनि लाइनखौनो लिरनो नाङा आरोखि दा बिनि थाखाय नोंथांमोना जोंनि नर्मेल ग्रामार लेखाफोरखौ फरायोबा मोननो हायो हाउ टु राइट द पेसेज प्रेसिस बेफोर नियम खान्थिफोरा दङ किन्तु जोंथ' फराया खालि बै लिरनाय होनाय पेसेजखौबो फराया लिरनाया मा जागोन एन्सारा बेफोरखौ फरायनानै जों आइडिया मोनो आरो कम्प्रिहेनसन टेस्ट थायो UPSC आव कम्प्रिहेनसन टेस्टफोरखौबो मोजाङै फरायनानै लाइनखौ दैखांनानै एन्सारखौ लिराबालासिनो नों नोंनि रावजों लिरनो नाजानांगौ आरो दस्रा कम्बाइनेसन साबजेक्ट लायोबाबो बे साबजेक्टनि सायाव सिलेबास दङ सिलेबासनि सायाव गोथौयै हाबनानै मोजाङै फरायनांगौ नोंथांमोना दा नुदोंना बेयाव सानै UPSC पास जादों बेसोर किन्तु माबायाव इन्जिनियारिं फरायनाय समाव पलिटिकेल साइन्स बा इक'नमिक्सखौ फरायाखैमोन हिस्ट्रि साबजेक्टखौ फरायाखैमोन फरायनांगौ जायाखै इन्जिनियारिंआव बे साबजेक्ट गैया गैयाबा बिसोर UPSC परीक्षा होनोनो बिसोर गोदो कलेज लेभेलाव फरायामोना आन्डार ग्रेजुवेट लेभेलाव फरायामोनानो UPSC परीक्षा होनो थाखाय गोदानै फरायनानै जुदि परीक्षा पास जानो हायोबा नोंथांमोना गावबा गाव साबजेक्ट फरायखादों सोरहाबा इक'नमिक्स दं सोरहाबा पल साइन्स दङ बे साबजेक्टफोरखौबो लाहैनो हायो फरायखानाय दङ एसे फाउन्डेसना नोंसिना दंखायो बेखौनो परीक्षायाव पास जानो थाखाय एसे मोजाङै फराय गियानखौ बांसिनै ला अब्लानो जानानै फैयो दा बेखायनो मस्ट अफ माबाया UPSC नि परीक्षायाव इन्जिनियारिं फरायनायफोरानो बांसिन पास जायो आं दासिम जेसेबां लोगो मोनदों गासैबो इन्जिनियारिं पास जानाय गोजा होमबा बे बिफाननिफ्रायनो फैनो हायोबा बे टेक्निकेल फेकाल्टिनिफ्राय फैनानै पास जानो हायोबा नोंसोर फरायखानाय साबजेक्टआवनो मानो पास जानो हाया इन्टारेस्टिंआ बिसोर एसे बांसिनै गोथौसिनै फरायबानो जायो आरो दा बेनिफ्राय बे बादियाथ' दंखायो बेनिफ्राय APSC नि बेलायाव आरो सिलेबास दंखायो UPSC आबो लेंगुवेज साबजेक्टआ सिलेबास दङ APSC आवबो सिलेबास दंखायो सिलेबासाव थानाय जेसेबां टेक्सटफोर दङ बे टेक्सटखौ अदेबानि नों बुजियाखै जानो हागौ बुजियाबा सोरबा एसे दस्रा मानसिनाव थांनानै बुजिनानै लानांगौ नलेजखौ जुदि नों मिथियाबा बेयाव बे हमनानै लाबाय आं खन्थाइ दोंसेयाव मा खोथा होननाय जादों बे खोथाखौ जुदि मिथियाबा नों ओरैनो खन्थाइखौल' फरायनानै थाबाय थायोबा जागोन नामा फरायनानैबो दिहुननो हायाखिसै नों खन्थाइनि गेजेरजों मा खोथाया बेरखांदों बेखौ सोरबा रोंनाय मानसिना सोंनांगौ आरो बे रोंनायाव सोलोंनायाव जेब्लाबो लाजिनोबो नाङा गेजेनबो जानो नाङा लाजिनो नाङा आरो सोरबा सासे माबाया सोलोंनो नागिरोबा सोरनियावबा सोंहैयोबा बे कुनु दिन ना होना सम सुजुग लानानै बे फोरोंगोन आरिगोन दा बेबादि माबायाव खोथाफ्रा फैयो आरो दा ओंखायनो एसे गोसो हो फरायबा हायि जेबो गैया किन्तु किसुमान दङ आं बारा बुंनो नागिराखै इजि प्रेक्टिस खन्थाइनि बेलायाव किन्तु बे जाथारा खन्थाइनि गेजेरजों बबे लाइननि गेजेरजों मा खोथाया बेरखांदों बेखौ नों रोङाबा मालायनाव सोंखानानै लानांगोन किन्तु सल'मा सुंद' सल' ड्रामा बेफोरनि बादि गोसोआव लाखिनोबा ओरैबायदि मोनसे गोरलै दङ लामा दङ हमनानै लाबाय सुंद' सल' मोनसेयाव मोनबैसे केरेक्टार दङ बेखौ गोसोआव लाग्रो फार्स्ट केरेक्टार बिनिफ्राय बे सोरनिबा बिफा ना बिमा बेखौ नामखौ लिरनानै जेनेबा हंला माहाजोना जाबाय हंला माहाजोना फिसाजो साब्रै दङ लिरजोब्बाय दाहोना दङ गांलाब दाहोना दङ बेफोरखौ लिरनानै माबानांगौ बेनिफ्राय सार्ट बोनानै मेथमेटिकेल फिगारजों नोंसोर बिसिनि रिलेसना माबादि समा थानाय मा खिन्थागौमोन
बेबादि जिनिसखौ खिन्थु दिनै आं हानाय नंला कुनु पक्षे जानायबो नंला दा बेबादि खालामनानै नोंथांमोना गोसोआव लाखि सल'आ थारमाने बे सुंद' सल'नि गेजेरजों जि मोनसे खोथा बुंनो नागिरदों बिखौ बे सार्टनि गेजेरजों नाय लेखा पेज मोनसेयाव आखिनानै दोन बेखौनो नायबाय थाबानो गासिबो सल'नि घटनाया नोंनि गोसोआव रिमाइन्ड जाबाय थागोन अब्ला मिथिखाबायानो नों खनसे जुदि मोजाङै फरायनानै लिरलाङोबा बे नोंनि गोसोआव रिफ्लेक्सन जाफैबाय थागोन नङाबा गल्पखौ 10 बार फरायनानै जेसेबांखिनि गोसोआव लाखिनो हागोन खनसे फरायनानैनो नों बेबादिखौ लाखिनो हागोन दहाय बुंनाया आंनिया माबाया माहाजोननि खोथा बुंदोंमोन माहाजोना गिबि माहाजोननि फिसाजो साब्रै दाहोना सासे फैबाय दाहोनाया सोरजोंबा एसे मोजां मोनलायबाय खारनानै लानानै थांबाय लानानै थांनानै हमनानै लाबाय माबाया हौवायानो फिसाय जानाया बोरैबा आथिं लेंग्रा जाबाय न'खरा सलिला दानिया बे हिनजावा मा खालामबावनो बेफोरबायदि खोथाया गल्पआव जुदि दङबा बै माखासे रिलेसनखौ जुदि नों आस बोयै बोयै खालामनानै लायोबा अब्ला थाबनो गोसोआव थायो आरो बेफोर खिन्थु उनाव माबायाबो जानो हागौ खिन्थु दा जायफोर मेइन परिखायाव जगोन बिसोरनि थाखाय खोब गोनांथार जानानै दङ आरो दा नाटकनि बेलायावबो बेखौनो खालामनांगौ आरो सल'मानि बेलायावबो बेखौनो खालामनांगौ दा बेबादि खालामलांबाय थायोबा बेबादियै जुदि फरायोबा अब्ला साक्सेस जायैनि जेबो खोथा गैया आरो जुदि मोनसे मस्त गाज्रि नोंसोर जुदि IAS बा APS पास जाखांनानै जों फरायनानै लानोसै गोरों गोरा जानोसै आं दहाय मोनसे खोथा बुंखादों खिन्थु नोंसिनि जि स्टेटास जब स्टेटासानो जा मायानो जा बेखौ बे अनुजायै नोंनि रोंनाया गैयाबा नों लाजिनांगोन होननानै बेखौबो थियारि जाखा दा बेखायनो माबायाव परिखायाव पास जानोल'बा आं गाज्रिसो बुद्धि होगोन बे गाज्रि खालि परिखायाव पास जानोल' बिनि उनाव नों खिन्थु आं रोंगोन होननानै समायफेराबो लानांगोन आं बे जि साबजेक्टखौ लादों बे साबजेक्टनि सिगाङाव मास्टार जागोन आं रोंथारगोन आंनि IAS बा UPS नि जि अपसनेल पेपारफोर दङमोन बेयाव आं गासैबो खोथाखौ मोजाङै फरायनानैबाबो रोंगोन खिन्थु आं दा पास जागोन आबेबा इउनिटआव मोनब्रै जुदि खन्थाइफोर होनाय दङबा मोनसेखौ गारथ' सिगाङाव फरायजोब्बाय फरायनानै बे माथो एसे गोरासिनथारलै र' बेखौ दोनथ'नोसै आं दोनथ'नो हायो नों आं देनां रोंसिगोन मानो होनबा APSC नि फुराना कुइसनखौ नायबा नुगोन नोंसोर अर दंजोबो अर दङबा इउनिटजों इउनिटनो अर जालायो बेयाव मोनब्रै दङबो मोनथामखौ फरायखाबाय जि फैयो आं बेखौनो लिरनो हागोन होननानै होनबाथ' बे मोनथामनि गेजेराव मोननैया मिलिखागोन सावदिसो दे साफ्रोमबो लानो नाङा फरायनो हानायफ्रा फराय बेबायदिनो थुनफावथायाबो जुदि गांब्रै होनाय दङबा इउनिट मोनसेयाव गांसेखौ गारखानो हायो गोरा मोननायफोरखौ बुजि गारखानिफोरखौ आरो जुदि बेखौ खिन्थु पास जाखांना फरायनांगौ बे सुंद' सल' बा बे माबानि गेजेरावनो खन्थाइनि सायावनो जुदि नोंखौ माब्लाबा बुंनो थोनोबा नों बे खन्थाइखौ जुदि उनाव बुंनो हायाबा पास जाखांनानै गन्थङालाय बहाथो थाबावनो दा बेखायनो थियारि जाखा हायोबाथ' फराय बा एसे आं बेखौ माबायाबाबो एसे दोनथ'नाय बादि खालामनानै माबा खिन्थु परिखायाव पास जानायाबो गिदिरथ' बेनिफ्राय बेबादि प्रेक्टिसफोरखौ जों होनो हायो बेनिफ्राय इन्सट्राक्सना मस्ट इम्पर्टेन्ट APSC आव बेसेबां सोदोबजों लिरनांगौ सोरबा फाइनाल होनो गोनां गैया मेइन परिखा UPSC आवबो गैया सासेबो फैयाखै UPSC होनो गोनां प्रश्न माखासेयाव लिरनांखागौ सोदोबफोरखौ इसेखिनि सोदोबसोनि गेजेराव फिननायखौ हो होननानै दङ UPSC आव मोननै पार्ट दङ बर'आ सेक्सन A सेक्सन B 1 नाम्बार आरो 5 नाम्बार कम्पालसरि सर्ट कुइसन 150 सोदोबजों लिरनांगौ फिननांगौ
बेयाव अपसन थायो बिनिफ्राय बाखि माखासेनि मोनबा खालामनांगौ मोनसेबो गारामालासिनो इउनिट मोनसेबो गारनो मोननाय नङा आरोखि दा बेफोरबायदि इन्सट्राक्सनखौ फल' खालामनांगौ आरो लिरनाय समाव एन्सार होनाय समाव बै सोदोबखौ जि सोदोबखौ मेनसन खालामनानै होगोन बे 150 होनदोंबा 150नि खाथि खाला आरो मोनसे कुवेसनखौ जुदि नों 150 लिरदोंबा बाखिफोरखौबो बे 150नि खाथि खालानो लिरनो नाजा बबेखौबा हानानै नों 300 लिरबाय बबेखौबा 100 लिरबाय बबेखौबा 50 लिरबाय ये नहीं चलेगा बेनि गेजेरजों नोंनि नलेज माखासेखौ मिथियो नों इन्सट्राक्सनफोरखौ बेसेबां फल' खालामदों बे खोथाया बिनि गेजेरजों बेरखांहैयो बेखायनो समान हयथ' नों 300 सोदोबाव 40-50 एसे बारा खम लिरनायाव जेबो आपत्ति गैया बेखौ जों मार्जिनेलाइज खालामनानै नायग्रा आरिग्रा जिखुनु फरिखा नायग्रा मानसिफ्रा बेफोरखौ हमनानै लायो आरोखि 260 दाबा बे 300नि रेन्जआवनो गोलैबाय आरिबाय होननानै साननानै मानसियाथ' लिरलांनाय समाव 350 दा जानांगौ होननानै सानलांबाय थानो हायाना बेनिफ्राय मस्ट इम्पर्टेन्ट बाथ्राया जादों मोनसे UPSC APSC नि कुवेसनखौ टु दा इन्सट्राक्सन सासेबो बर'आ माबानो हाया लिरनानै फोजोबनो हाया मा होननाय जादों दा जेसेबां BA फरायदों फरिखायाव 3 घन्टाल' लिरो बेनिफ्राय दस्रा दिनाव खुनु दिन 3 घन्टा लिरफेरा सोर बर' गथ'आ फरिखानि बादै फरिखा हलनि बादै 3 घन्टा लिरफेरो न'आव आंनो थिखांनाय आखाइ थिखांनाय सोरबा हायो नामा थिखांनो माब्ला लिरनाय तारिखखौ बुंनांगोन लिरफेरानो रावबो लिराबा नोंनि आखाइनि स्विफ्टनेसआ बहा थांनो माबोरै फैगोन नामा लिरनो हागोन नामा बोरायबा खम जालाङो होनो मानो खम जायो बोरायबा लिरनाय अयभासा खम जायो नालाय लिरानो नालाय खोथाजोंसो बुंबाय थायो खोथाजों बुंबाय थानानैथ' आखाइजों लिरनायजों खोथाजों बुंनायजोंथ' समान नङा दा बेखायनो बेयाव जेसेबां माबानाय दङ बिनि थाखाय लिरनाय हुदाखौ जोंनो बिराद मोजां मोनो लिरोबा 10 बार फरायनानै नों जि खोथाखौ आयत्त खालामनो हागोन नों कुवेसन मोनसे लानानै लिरलां बे लिरनाया गोसोखांनाय खनसे जाबाय लिरनाय जाबाय आरो नों आखाइजोंनो लिरथारबाय बिखौ आरो सेकेन्ड टाइम लिरबावोबा फार्स्ट टाइम लिरनायाव जुदि 25 मिनिट नांदोंमोनबा उननियाव 20 मिनिटजों हागोन मानो होनबा नों बिखौ लिरखांखाबाय आरो गोसोआवबो खनसे रिमाइन्ड खालामबाय बाराद्राय टाइम नांला रिमाइन्ड खालामनो सोरखौबा नुदोंना मुखास्थ' खालामनानै फरिखायाव लिरग्राखौ मुखास्थ'आ थानाय समाव थिगसे लिरलांबाय बे हागौ मानि जै मुखास्थ'आ बेयावबा ब्रेक जाहैबायना गोसो सानखांनो हाला नायदावबाय थायो ओइ गुदिनिफ्राय फरायफिननानै फैबाय खनसेयावनो नङाबा आरो फरायफिनो गोदोनिफ्राय बे बावनायखिनिखौ माबायो नामा होननानै दा बेबादि खोथा माखासेखौ जों गोसोआव लाखिनांगौ आरो बेदि जुदि मोजाङै मोजां फरायोबा गोसो होथाबनानै जुदि फरायोबा पास जायैनि खोथा गैया आरो बे पास जानो थाखाय खोथाफोरखौ रोंनांगोन खोथाखौ माबोरै थाब फोरोंनो हानाय अबस्था दङ बेफोरखौ जों एसे लामा दिन्थिना होबाय बेनिफ्राय बे इयुन जोलै माखासेनि गासैबो मोजां हास्थायनानैनो आं दिनै बारा बुङाबाबो इयुनाव सोरबाफोर फरिखा होनोबा आरिनोबा मा खालामनो हागौ बेफोर आंनि दरजाया जेब्लाबो फरायसा हान्जानि थाखाय फरायसा गथ'फोरनि थाखाय खुला थाबाय थायो जिखुनु टाइमाव फनजों रायलायग्रोनानै आंनियाव नुजाहैयोबा आं नोंसोरनो माबायदि हेफाजाब होनांगौ होगोन आरो नोंसोरबो नोंसोरनिफ्रायबो बेबायदि हास्थायनायखौ लुबैनायखौ मोनगोन होननानै मिजिं थिनानै आं बेयावनो फोजोबबाय फोजोबाबो
आंबो क्लासखौनो 3 घन्टा लाखाग्रा मानसि किन्तु टाइमा आंखौ दिनै एलाउ होला बेखायनो आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि सिगां मोनसे खोथाल' बुंनो नागिरदों आं बेबादिया एबसुआ जि माबा लादों लामा लादों बे लामाया इसेबाबो जोंनि फरायसा हान्जानि गेजेराव एवारनेसखौ लाबोना होफैयो आंबो गोजामनि माबानि सिगांनिफ्रायनो एसे माबाबाय थादों सरजाबबाय थादों जेब्लानो एबसुआ लेंहरदों बेबादि खामानियाव आंबो नुजाहैबाय थादों आरो बेखायनो दिनैबो आं हायाबाबो बेहाय दसेबाबो नुजानानै नोंथांमोननो माबा होनो हादोंना हायाखै बे जुदा फंनैसो आंनिफ्राय माबा बुंबाय बेखिनिखौनो नोंथांमोना माबायाव लानानै इयुन जिउखौ मोजां जागोन होनना मिजिंथिनानै आं बेयावनो फोजोबबाय गोजोन गुवाहाटी यूनिवर्सिटी बर' डिपार्टमेंटनि प्रफेसर डक्टर भुपेन नार्जारी सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों बिथाङा सम गैयाब्लाबो जोंनि रिक्वेस्टखौ बिथाङा लाखिदों आरो गावनि बिजि शेड्यूलखौ दोनथ'